जेरावबो नुनाय बायदि मोनो, नाथाय मा खालामनो? जेरावखि जाया मानो नोंखौल' गोसोखाङो, नाथाय माथो खालामनो हानो? आंनाथ' हर गेजेराव सिरि मोनफिननायनि आदब गैयामोन। नोंखौ गोसोखांनानै आं हर गेजेराव सिरि मोनो, नाथाय माथो खालामबावनो? थारैनो आं जोबोद खुसि जादोंमोन जेब्ला नों आंखौ बुंदोंमोन गोबां अपसन दं, नाथाय नोंनिया जे आंनि फारसेल' डिसिसना। गोसो थोनाय बाथ्राखौ आं बहाथो खोनाहोयो? अननाय होनो, मोजां मोननो आं बहा सोलोंखो? लासै लासै नों आंनि सेराव फैबाय आरो हरखाबैनो जों सानैनि अननाय मोजां मोननाया लासै लासै बारायलांनो हमबाय। दा आंनि गोरबोआव